लायला जामायला माखौ गल' गथ' हारसा गथ' बायदि आंखौ नायबाय थाखोब्रा सिखाव महर हा सिखाव महर नोङो जोंहानि आब'खौ खावना लांनाया सिखाव नङा नामा लायला जामायला दाखालिसो आंजों लोगो जाबायमोन दिनै मानो रागा रागा जोंलायखोब्रा बिबोनां नों आंनि गुमै नङा नाथाय नोंथ' आंनि बिबोनां सिखाव महर बिगुमै बिबोनां मा जालायबाय थादों नोंसोर बे आंनि बिगुमै नङा आं नोंनि बिगुमै नङाबा नोंनि बिब'खौ आं बोरै मोनखो नों जियानो बुङा मानो बिबोनां नों आंनि बिबोनां आं नोंनि बिगुमै ओमफ्राय आङो ओंखामसो बिदोंमोनलै दुमफाव माब्रै चावमिनसो होफैखो आंनो ओंखामा मोनथ'आखैहाय बेनिखायनो चावमिनखौनो जानानै थाथ'दो लाजियाबो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरानो जेबो जायाखै नोंहासो ओंखाम उखैबाय हाबा मा एसे खें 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 बिबोनां मोनखोब्रा आंलाय नोंनो मा नांगौ बुंलाय मा नांगौ नों जेखौ बियो बेखौनो होगोन आं माखौ होनो नै बिबोनां आंनाव माबा मोनसे बिदों बिलाइखौसो आं नोंनाव जेबोखौनो बियाखै गावासो होगोन होननानै लादो मा एसे थगायसुला नोङो सिखावबो थगायोबो आं थगायाखैब्रा दुमफावआनो दं खाथियाव दुमफावनाव सोंलाय बिगुमै बिबोनांनि गेजेराव आंखौ दालाबोहाय आं ओंखाम ओंख्रि संगासिनो आंहा जेरावबो ओंखाम ओंख्रि संनायखौल' बाहागो मोनो बेनिखायनो आंखौ एदावनानै दालाखा दुमफावखौ जेबो दा बुंखा नोंसोरो ओमफ्राय गालि थांलाय सिख्लाफोरजों रायलायोलाय सिखाव मोखां लायला जामायला माइसो रांखिनि बिनानावलाय हापां नों बायदिथारलै आंनि बिनानावा आं बायदि जायाबा नों बायदि जानांगौमोन ओमफ्राय नोंनि बिनानावा आं बायदि नामा मानसिया ओंखाम उखैखादों जेबो बुंनानै दालालै हापां नोंहा जेब्लाबो जाबाबो थोखाया ओंखामखौनो सानैबो जमा जानानै फैखाथारदों ओमफ्राय नोंहालाय मानो सिगां उखैनांगौ जाखो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरानो जायाखै जेबो नोंहासो सिगां आं ओंखाम उखैबालाय मा खालामनो उदैयानो बिथारबाय जेब्ला आं मा खालामनांगौ जाखो आंनोथ' दाय गैयाना जानला मोनला राव दा बाहायलाबायब्रा आं जेबो राव बाहायाखै मिथिबाय नोंनि ओंखाम उखैनायखौसो होनदों दा दसेनो ओंखाम उखैयो बिबुआनो इसेबां गोलाव नामा नोंना औ गोलाव आंनि बिबुआ गोलावानो दे ओमफ्राय मा जाखो ओमफ्रायलाय मा जानांगौ गावबागाव जगार खालामनानै जा गावबागावनि आत्मंगलानो माइसो नांलायो नोंसोरलाय मा एसे नांलायो बे हाफाङासो स्टार्ट खालामबाय थायो जेब्लाबो आइनो सुखुवा बुखुवा साइज गैया बाइस गैया नोंलाय मिस्टार इन्डियायालाय आरो नोंलाय साइज गोनांखादा हामा गावबागावनि आत्मंगलाय एफा नांलायनो जेबो आत्मंगला नङा बियो आंनि थाखायबो इयो अरिजिनाल आत्मंगला नंखाया मानो होनोब्ला आं नोंखौ मोजांखौनो मोना आंबो मालाय नोंखौ मोजां मोनो नामा थालांखादोलाय नोङो थालांखादो थालांखागोनबो आं फाग्ला फाग्लिफोर मा थालांनाय थालाङि खोथा बुंलाबायदों नोंसोरलाय माथो आत्मंगला जानो थांनानै हिनजाव गोदाना खारनाय मेल्ला रेकर्ड दं मिथिबाय बेनि मादाव हाफाङाबो टप 10आव थाफैथोंसै गुबुनफ्रा आत्मंगलायाव हिनजाव गोदाना खारबानो नोंसोरबो बिदि खालामगोन नामा माथो मालाय हाबानि सप्तानि एसेयावनो खारनाय रेकर्ड दंबावोसो सप्तासेल' जोंहानि सासे काजिन बिबाजैया हाबा खालिनो खारदों बैयो बाजै अनजालिया ओहाय हाबा खालिनो खारदों बियो ओहाय माब्रै हाबा खालि खारखो बियो आयु हाबा सानखालिनो गोसो थोनाय हौवाया लांनो फैफिनबाय नालाय माला खारबाय आरो जारलासोहाय ओमफ्राय नोंसाना आरो काजिन फंबायबो सासे दङमोन ना बेनाबोथ' आत्मंगला जानो थांनायनि हिनजावा नों आत्मंगलानि हरखालि खाराखै होनलाय लायला जामायला हाफां नोंसानि न'खरनि मानसिफ्रा खारलुं गोजा नामाब्रा गासिबो खारनायल' दासो ससियेल मिडिया थानायखायसो खोनाग्रा जाबाय दा नङाबा गोदोनिफ्रायनो हिनजाव खारनाय हौवा खारनाया गोदोनिफ्रायनो दंखायो नाथाय खोथाया जाहैबाय गोदो खोनायामोन बबे डिस्ट्रिक्टआव मा जादों बबे डिस्ट्रिक्टआव मा जायाखै बै डिस्ट्रिक्टनिफ्राय बै डिस्ट्रिक्ट खोनालायामोन मिथिबाय दासो ससियेल मिडियायाव बयबो गावबागाव मबाइलाव हगारजोबो नालाय बेनिखायनो मिथियो नङाबा गोदो गोदायनिफ्रायनो खारनाय जुगा दंखायो मिथिबाय ना गोदोसो सासे हौवायानो सानै हिनजाव लायोमोन बाल मिथिबाय दासो सासे हौवाया सानै हिनजाव हाबा खालामनो मोनबावला माथो नंदों मा नंदों गोदोनिफ्रायनो बिदिनोखा मिथिबाय गोदो गोदाय जुगनिफ्रायनो हिनजाव खारनाय हौवा खारनाय दङ खोथाया जाहैबाय ससियेल मिडियायाव होनो खाबु गैयामोन गोदो बेनिखायनो मिथियामोन होमबाबो गोदो गोदाय खारनाया एसे खममोन नों बुंबानो जागोन नामा गोदो गोदाय हिनजावफोरा बारा खारामोन खिन्थु हौवाफोरा हिनजाव बिराद बुरजा लायोमोन नोंसानि बिबथैना मा जायो बेबोथ' माथो हिनजाव साबा गोजोन लादोंनो साबा गोजोन लानाय दंनो माथो नोंसाबो सोर खोन्थालायखो नोंनोलाय नैबे हाफाङा साइन्टिस्टबो मिथिबाय रिसार्च खालामखायो मिथिबायना नोङो नांलायबा जोंहानि न'खरनि खान्दानफोरखौ गेजेराव लाबोखागोन साननानैनो आंबो नांलायनो थाखाय नोंसोरनि न'खरनि खान्दानफोरनि गाज्रि आखु सोरना मा मावदों मा मावाखै सेस खबर लाजोबखाबाय आंबो नांलायनायाव बाहायनो होननानै फर्मुलाखौ माथासो गला जाजोब्बायहां फाग्लिजों हाबा जालायनानै बेनिखायनो इंलिसाव फंसे राव दङ अपोजिट एट्रेक्सन होननानै जुदि मानसिफोरनि आखल आखुआ सेम साननाय हनाय गासैबो सेमबा जामारा होननानै बेनिखायनो सासेया जाम्बाबा सासेया एसे सियान जानांगौ सासे सियानबा सासे जाम्बि जानांगौ सासे थिगसे रायलायग्राबा सासे बबि जानांगौ ओरैनो इंलिसाव अपोजिट एट्रेक्सन होननानै बुंमाराखै बेनिखायनो एखे पार्सनेलिटिजों पार्सनेलिटि ब्रेकआप जालायलायो नामासै आंबो बारा सानबायहाय बिसोरखौ नुनानै आच्छा नांलायनो थाखाय जोंहानि न'खरनि खान्दानि बाय'डाटा बुफ्रुजोब्बाय नामा नोङो माथो नोंसानासो बिबथिया साबा गोजोन हिनजाव लादों दाबायदियाव बे मानसिखौ नुसनबा आं बिराद रागा जोंखागोन आं बोरायबाबो साबा गोजोन हिनजाव लानाय अबेनिबा मालाय लानायखौलाय जाहोनो हादों मालाय लादों होमबालाय आंहाबो हौवा सानै लागोन नोंथ' आंनि हौवा गिबिखादा ओमफ्राय गदाय लाबावनोसै मा एसे आखल गाज्रि नोंनालाय मा एसे केरेक्टारलेस नोंलाय
नुबाय दा जेब्ला हौवाफोरा हिनजावफोरजों नांलायनो हाया अब्ला हिनजावफोरनि आखलखौ आसि दिन्थिगोन आरोना बैथालि गुन्दि माबा माबि फानग्रा होननानै बुंगोन आरोना मा आं बिदि होनाना नोंखौ होनगोन नोंबो सानसे आंखौ मानो होनोब्ला हौवाफोरा हिनजावफोरजों नांलायनायाव देरहायाबा मोनसेल' बान दङ बिसोरनाव हिनजावफोरखौ गाज्रि बुंनाय आरोना हिनजावफोरनि केरेक्टारखौ गाज्रि बुंनानै केरेक्टारलेस होनना बुंनाय होमबानो देरहानाय मोनथारो हौवाफोरा आम्बा जाम्बिफोरासो हिनजावफोरखौ गाज्रि होननानै नांलायो आसलि मोजां हौवाफोरा बिदि रायाब्रा मानसिफोरा रायो आरो बियो जों बर' हौवाफोराल' रायो बिदि नङा इन्टारनेसनेल खा बियो इन्टारनेसनेल रावखा बियो जेब्ला हौवाफोरा हिनजावफोरखौ फेजेननो हाया मोनबाय बाथ्रायाव देरहानाय बायदि मोनासै बैथालि होनखाबाय आरो जाबाय होमबाबो आं होनाखै आरो आंनि खाथियाव थाबाय थानाला नोङो दुम्फाव जौ लाबोदोलै आंनो जौआ गोदनासिम लों मा गोदनासिम मेगनसिमनो लों दुम्फाव आं बे हाफांजों रायजो जाबाय थानांगौबा फाग्ला जागोनलै आंलाय माथो खालामनो आरो गोसोआव लाखि अमाराजा हाफांखौसो हाबा खालामदों नोङो जानला मोनला एरे मानसिखौ हाबा खालामाखै मिथिबाय आला आंबो बे लाब्रा वाननि अमाराजाया हांग्रि मानसिखौ हाबा खालामनाय बायदि आंबो सोरबा जाम्बि मानसिखौसो हाबा खालामनांगौमोनलै बिनि उनाव 10 जन हिनजावजों लाइन मारिगौमोन हाबा नोंखौ ओरैनो राया आङै थुङै गुबुन हिनजावफोरखौल' मानो नोजोर होनो गोसो जायो मानो होनोब्ला बरिं मोनोलै आं सासेल' मानसिजों रायलायबाय थानो नायलायलायबाय थानो आं हले रागा जोंबाय दे रागाजों नाङालै दुम्फाव गोसोआनो मानो बिदिथाय माबा बे हिनजावखौ गोसोथोनो लुगैयो बैखौबो गोसोथोनो लुगैयो गासैबो रोखोमनि हिनजावखौनो साखिनायनो लुगैयो हाफांजों खुगा बिसि क्लाब जाबाबो जेबो होनथाराहाय आं बेबाराव माथो खालामनोब्रा दुम्फाव नों आंनि लोगो हिसाबै नोंनो खोन्थाबायब्ला आंनि गोसोआ मा लुगैयो हाफांखौथ' आं गालांखानो लुगैबायलै थालांबायोबाथ' मोजाङानोमोन दानि जुगाव रावखौबो एडभाइस होजायाहाय मा खालामबाय था आंहा ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ बास अमाराजा नों बेवहायसो हारसिं दंफैयोना आंहा बिथिंजाय मोसाहोजागासिनो सेंग्रा सिख्लाफोरजों जेबो नङालै जों गामिनि मानखौ लाखिनांगौ ना बे हाफांनि गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बासिदोंना जेबो रोङा होननानै बुंदोंना बेनिखायनो बारबाय था बथल गोबाय गारनानै होदोंबाबो बे बथल गोबायनि सायाव थिखे मोसा आं बासन्थि नङा दुम्फाव मा खबर मोजां दाखालि सन्टला बुंनायखौ गाज्रि मोननाङालै गिख' मानसिफोरा आंजों रायलायफैनाङा आं गिख' नङालै वा मा जालाय खुमानानै दंलाय नोंसोरलाय माथो आं जेबो ताल गैया गासिबो खोथाखौ नों मिन्थिजोबनांगौ बेबायदिबो दरखार गैया सावमिना जादो आरो सेंग्रा सिख्लाफोरजों रायलायहैदो आरो नोंबो आं ओंखाम ओंख्रि संफुनायफोरा आंखौ डिस्टार्ब खालामफैनाङा प्लिज थां दे होमबालाय उनाव रायलायगोन आरो नों हारसिं थाखुमा जेबो जाखुमाबाय थानाङालै सेंग्रा सिख्लाफोरखौ एसे बुजायहैदो आंखौ एदावबाय थानो होनांला मानो बुजायनांगौब्रा बिसोर एदावखागोन ना गिदों नामा नोंखौ इसेबां गिख' होननानै सानाखैमोनलां चेलेन्ज नामा औ चेलेन्ज थौ बिदिबा बिसोरनि सिख्लाफोरखौसो उल्था एदावहैनि थौ खरां सुबाव मोनलायबाय हां दसेनो बिसोरनि नाटकखौ नुनानै मा जालायखो आयै आं अमाराजाजों थांनो गोसो गैला महारानि बे हादोरखौ नोंसो सालायगोन दा बेनिखायनो गावनि गोसो बायदि मावो नङा होमबा ओरै न' गारनानै थांदोंमोन बेबायदिनो थाहैथां आयै आंथ' मालाबाबो गोरोन्थि मावाखैमोन ना एबारसो फार्स्ट टाइम गोरोन्थि मावदों गोरोन्थि मावनायाव जुदि आं बुजिबायबा रिग्रेट जाबायबा बेखौ निमाहा होनांगौना नोंबो आङो नोंखौ बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरनायखायसो आं रागा जोंनानै अमाराजाजों साननैसो थाहैथ'दोंमोन बिदि जाथारबाय साननैसो थाहैथ'लायनाय दाबो जोङो हौवा हिनजाव बायदि नंखाया बेबो आंखौ गारखागोन आंबो बेखौ मोजां मोनखाया नोङो अमाराजानाव सोंबानो जाबाय आरो लासिंसिं लाजिनाय गैयै न'आवबो बेफोरबायदिनो थाबाय नोङो दा हौवानि न'आव थांनानैबो हौवाखौ बाहायहैबावदों नोङो आयौ अमाराजा बिदि होननानै खोन्थाथारबाय आरो नोंनो माथो नोंलाय हौवाखौनो ओंखाम ओंख्रि संनो होयोबालाय बेफोरबायदि आखलबा नोङो मोजाङै रायजो मोनजाया जायो नामा हाबाया मानसिया खेबसेल' जायो खेबनै खेबथाम हाबा जानाया गाज्रिसो बे हौवा थैजानायफोरा ओमफ्राय हाबा जाफिननो मोनला आरो गथ' गथायखौ फिसिनो थाखाय बे हौवा थैजानाय हिनजाव थैजानायफोरा बेलेग बा हौवा थासान्दियावनो गुबुन हौवाजों हाबा जायोबा बे गाज्रि ना बिदि होननानै हौवा गाज्रि जौ फाग्ला बुजाबाय थाग्रा हौवाजों रायजो जानांगौ आरो गामिनि मानसिफोराथ' नोंखौ रावबो हमथाबायाना बुलायनाय जोलायनाय सौलायनायफोराव बिदिनो बुहुत मानसि थैबाय मिथिबाय हौवाफोरजों बुथारजा आरो हिनजाव गाज्रिफोरबो दङ ओमफ्राय बे हिनजाव गाज्रिफोरखौबोथ' हौवाफ्रा गारखायो माथो नांला होननानै बेनिखायनो आंनो अमाराजाखौ नाङा बे बिराद गाज्रि सोब्बा जागोन आंजों ओमफ्राय खोनानांगौबा दिगदारसो दं ओमफ्राय दा हाबायाव हरनो जगार खालामदों फैसा गैयाबाबो बे बोराय हौवानो फैसा हरबाय नोंनि गासैबो गोरोन्थिखौनो नोंसा नोमफाया गासैबो माबाजोब्बाय नों बिदिसो होनबावदों थां नोङो बे अमाराजाजोंनो बे सैमा फाग्लाजोंनो समायो नों उनावहाय अमाराजाया आंखौ सैया खालामनानै गोदान हिनजाव लाबोबा नों मोजां मोनगोन आरो बे नोंनि खाफालसो दा नोंसो सानदों गावनि खाफालखौ गाव जानायावलाय जोंहालाय मा दाय नांदों मानो होनोबा नों आंनि बिमाना होनदोङो आंखौ जुदि बिमा मानियोमोनब्ला मानोथो खारनाय नों बे फाग्ला नोंलाय मानो खारनाय नों फाग्लाजों मा जादों जेबो जायाखै ओमफ्राय माथो हरनो नागिरखो उसुरगायावलाय मा हरनांगौ हरनाङा बाहेराव दोनजोब्बाय आं आरो मानोथो थाबाय थादों नोंसोरलाय बेवहायलाय दुमफावा हारसिं जायो
मावफाहैथां खामानिया र' थांगौ नै खोनासं नोमफानोथ' आं खोन्थायाखै नोमफानो खोन्थानांगौबा रागाजोंनो ल' प्रेसारा दावखोगोन बेना दावखा माथो दावख्लायगोनसो दा आरो खेला दा खालामथार आरो मान सनमान दाहा जोंनिखौ गामिनि सेंग्रा सिख्लाफोरनो ओंखाम ओंख्रि खुरनानै इथां साहाफोरा दे हाबा जागोन आं अमाराजाजोंनो जि जायो जागोन बाल गोरोन्थि मावबाय जेब्ला माथो खालामबावनो अमाराजाजों थाहैफानांसिगोन माथो खालामबावनो मालायफोरा सप्तासेयाव खारो आंहा खारनोबो मोनला बालनोबो मोनला मालायफोरनि खोथा साननानै आं गावखौनो फाग्लि खालामनो लाला जि जायो जाथों अमाराजाजों थांनानै बिजों नांलायबाय थागोन बाला दे फिसाफोर जादो दुमफाव एसे नायनानै होदोहाय नोंबो जागोन दे मादै आच्छा बारु थाइबानि लारु जादो दे आं संनायखौ गुमै हौवा गोदान नों ओंखाम ओंख्रिबो संनो रोंलायगौ माथो बुहुमाव थांनानै थाबाय जेब्ला गावनि जानो आन्थाखौ संनो रोंखायोब्रा नाथाय गासिबो हौवाया ओंखाम ओंख्रि संनो रोङा बुरबकफोरासो रोङा अलसिया मानसिफोरासो रोङाब्रा हौवाफ्राबो ओंखाम ओंख्रि संनो गोरों जाजोब्बाय मिथिबाय मालाय ओंखाम ओंख्रि संनानैनो केरियार दादों गिदिर गिदिर मास्टार शेफ जादों जोंहा ओंखाम ओंख्रि संनायखौ बिराद हिनजावफोरनि खामानिल' साननानै लाजिनानै ओंखाम ओंख्रि सङा मिथिबाय दाना गासिबो संग्रा जाजोब्बाय दे दाबो ओंखाम ओंख्रि संनो रोङि हौवाफोर दंब्रा हिनजावफोराथ' रोंबाबो रोङा होननानै लाफ्लायो बादुलि गोजा हिनजावफ्रा खामानि रोंबाबो रोङा होननानै थायो मानसिफ्रा खायसे खायसे अबेसे माखासे मानसिफ्रा मावो जियानो जादोंला ओंखाम ओंख्रिखौ देन्जार गोथाव गोथाव संबायलै दुमफावा गोथाव संखायो दा बेखौ मोनलांगोन बिराद लाखि जाखागोन बे हौवाया बेनिखायनो गामियावनो लाखिनोसैनो मा गामियाव लाखिलाबायनोब्रा मालाय गामिनि हौवायासो मोनजागोन नालाय गामिनि मानसिफ्रानो संनाय खावनायखौ मोनजाखागोन नालाय बेनिखायनो मालाय गामिनो हरा बिदि जायो नामा लेखा गोरों मावनो गोरोंबा गावनि गामियावनो लाखिनाय सिरि थादो दे जादो ले दुमफाव एसे खेला गेलेदों नोंसोर गामिनि सेंग्रा सिख्लाफोरजों देन्जार गाजा गोजाखा माथो दे नोंसोर जाबाय थाथ' हिनजाव गोदानखौ लिंहैनि आच्छा गुमै आफा गोथाव ओंखाम ओंख्रि सङो ना सङा ओंखाम ओंख्रि संनो रोङो होननानै आं मोनथियालै होमबालाय सोरथो सङो मालाबा आं सङो मायोब्रा संनांगौ बयबो जियानो जादोला जादो दे बयबो जादो आच्छा लोगोफोर बेखिनियावनो मोनसे खोथा बुंनि जोंहा गेमनि स्पन्सर लागासिनो दङ थ' एवारनेसखौ जों गेजेर गेजेर होखाबाय थायो नङा होमब्ला आरो नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना गेमखौ गेलेनाङा गोसो गुदुंफोरासो गेलेबा गेलेजागोन ओरैनोथ' उन्दै गथ'फोरा बेफोरनिफ्राय गोजानाव था जोंनि होनायनि गुबै जाहोनाबो जाहैबाय जोंहाबो एक्सट्रा बेलेग इनकाम गैबावा बेनिखायनो थासारिखौ लोब्बा लाखिनानै जों स्पन्सर गेमखौ होनाय जायो बेफोर गासै 18+ गोजा बेनिखायनो नोंथांमोना गेमनि स्पन्सर होयोबाबो नोंथांमोना बेखौ इसिबां सिरियास लानाङा दे होमबालाय